बर'निनो दिनै आ बे दिनै रौता टाउनाव किं बाजार होननाय मोनसे शपिं महल बे दिनै खुलिदों। आङो खोब गोजोननाय मोनदों। आङो बे किं बाजार जि शपिं महल बे महलनि बिगोमा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय जासिदों। बिथांमोननि जि हास्थायनाय आरो बिथांमोननि जि मिजिं बे जाफुंसारथों। लासै लासैनो जोंनि बे रौतायाबो टाउन डिक्लेयार जानायनि उनाव बाहाय गोबां मोजां मोजां बिजनेसमेनफोरा बे ओनसोलनि थागिबिफोरा बे ओनसोलखौ जौगासार होनायनि मोनसे थांखिजों बाहाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे शपिं महल खुलिनो आरम्भ खालामबाय। आरो बेनि मेन गुदि जाहोनानो जाबाय बिटिआरआव दिनै सान्ति फैबाय, बिटिआरआव दिनै गोजोन फैबाय, निरापत्ता फैबाय। कुनु बेहाय गिनाय, धमकी होनाय, थाखा दाबि, धन दाबि, गन्दगल, बन्ध बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलाव गैयैनि जाहोनाव दिनै रौतायावबो बेबायदि मोनसे शपिं महल खुलिनो लानाया जोंनि थाखाय गोजोनथाव। आरो बेखायनो आङो दिनै बिनि बिगोमा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। बेनो नोजोरा जोंना जे गोबां लाइमोनफोरनोनो साखरि जे होनो हागोन बे असम्भब। गासैबो जे साखरि मोनगोन बेयो असम्भब। दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरा बेबायदि बिजनेसनि गेजेरजों गावनि आथिङाव गाव गसंनानै बोरै नोङो गावनि जिउखौ, गावनि न'खरखौ आरो जोंनि ओनसोलखौ राङारि बिथिङाव सक्तिशालि खालामनो थाखाय जों बयबो दिनै बेबायदि बिजनेसनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ जोङो देरहासार जाहोनो थाखाय, गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो थाखाय बेबायदि बिजनेस खालामनायनि मोनसे बारहावा जोंनि ओनसोलाव दिनै फैदों। गोजोन फैनाय लोगो लोगोनो, निरापत्ता फैनाय लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव बेबायदि बिजनेसनि जे मोनसे थांखि आरो नोजोर बियो दिनै मोगथां महर मोनदों। गोजोन्थों। दिनै जोङो नुनो मोनदों नोंथांमोना बेबायदि मोनसे समायना शपिं मल खुलिबाय। दायो नोंथांमोना बे शपिं मलखौ बबे थावनियाव खुलिदों? बेखौ जों रौता सारालिनि उदालगुरि रड आरो नियार अट' स्टेन्ड आरो अपोजिट एलपि स्कुल। जे नोंथांमोना दिनै जे बेयाव बे शपिं मलखौ खुलिबाय, बेयाव नोंथांमोना मा मा आइटेमखौ लानाय जादों बेयाव? बे जों बेसिकेलि ग्रसारिनि गासै आइटेमखौ मोननाय जागोन। लोगोसे खम एमआरपिनि जों जेसेबां हायो गाहायाव होनाय जों बेखौ सिन्था खालामदों। आरो बेयो दंखायो अलरेडि, एमआरपिनि गाहायावबो मोननाय जागोन। आरो लोगोसे बेहाय हाउसहल्ड आइटेम गासैखौबो मोननाय जागोन। माखासे गिफ्ट आइटेम मोननाय जागोन, बार्थडे आइटेम आरो बेहाय आरो गोबां कस्मेटिक, एफएमसिसि बे गासैखौबो मोननाय जागोन बेहाय। नोंथांमोना बेयाव माखासे नोंथांमोननि बे प्रडाक्टखौ नोंथांमोना बबे जों प्लास्टिक आइटेमखौ दिल्लीनिफ्राय लाबोदों, कस्मेटिकखौबो दिल्लीनिफ्राय लाबोदों आरो ग्रसारि एफएमसिसि जों बेखौ गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय जादों। दायो नोंथांमोनहा बेबायदि आइटेमफोरखौ लाबोदों। दायो बे समाव नोंथांमोना माबायदि सार्भिस होनो? जों बेखौ हानायसेबां पाब्लिकनो जेसेबां हायो डिसकाउन्ट होनो जों सेस्था खालामदों। दायो जे दिनै नोंथांमोननि बे बेखेवनाय हाबाफारियाव नैबे ग्राहकफोरा बा कास्टमारफोरा माबायदि बाहागो? बेहाय नुनो मोनदों गोबाङा बाहागो लानायखौ नुदों आरो मोजां मोननायखौ नुदों। आरो आं फोथायो इन फिउचाराव गोबाङा कपारेट खालामगोन आरो गोबाङा जोंनिफ्राय पारचेस खालामगोन आरो एसेबाबो लाबखौ मोनगोन। जे नोंथांमोना नैबे दिनैनि बे हाबाफारियाव फिथा हास'नो थाखाय अर्थात बेखेवनो थाखाय नोंथांमोना सोरखौ लेंहरनाय जादों? जों फिथा हास'नो थाखाय बिथां डक्टर निलुत स्वर्गियारि बिथां MCMLA बिथांखौ जों लेंहरनाय जादों। जे नोंथांमोना बे इएमजों लोगोसे नैबे हाबाफारियाव ओनसोलनि माबायदि बेक्तिफोरखौ लेंहरनाय जादों आरो ओनसोलनि माबायदि बेक्तिफोरा बाहागो लादों? ओनसोलनि जों बेहाय गासै जोंनि लोगो दफानिफोरखौ लेंहरनाय जादों आरो बेक्ति गावनि रिलेटिभफोरखौ लेंहरनाय जादों आरो गावनि लोगोफोरखौ लेंहरनाय जादों आरो बेहाय माखासे नेताफोरखौ लेंहरनाय जादों ओनसोलनि। जे नोंथांमोना दायो बे समावनो बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन?
जों बिथांमोननिसिम बेखौनो खावलायदों बे हाबनानै नायनानै एसे एडभाइस होलांगोन जोंना माबासे कालेक्सना खम जालांदों नामा माबाफोर जोंना दा बबेबा बुस्थुआ बारा जादों नामा जों एसे एडभाइस होलाङो जुदि बबेबा बुस्थुआ बारा जादोंबा जों बेखौ सेस्था खालामगोन जे जोङो एसे खमाव होनो हायो आरो जोंनि सेस्था खालामनाया बेनो कास्टमार रिभिउ जोङो बिथांमोननि फिडबेकखौ नायनानै जों हानायसिबां जोङो खम मূल्यआव होनो जों सेस्था खालामगोन। নমস্কাৰ। আজি এইটো বক্ষণত আমি কিং বাজাৰ এটা ডিপাৰ্টমেণ্টেল ষ্ট'ৰ উদ্বোধন কৰিলোঁ। ইয়াতে ৰাইজৰ সুবিধাৰ্থে আমি সকলোবিলাক সামগ্ৰী এটা জেগাতে গোটেইবিলাক পোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ, যিটো ৰেহাই মূল্যত পাব। ইয়াৰ লগতে আৰু এটা ৰাইজৰ কাৰণে আমি সুবিধা আনিছোঁ, যিটো হোম ডেলিভাৰী। আমাৰ হোম ডেলিভাৰী অপশ্যন থাকিব, এইটো হোৱাটছআপ নাম্বাৰ থাকিব এটা, তাতে আপোনাক হোৱাটছআপত মেছেজ দিলে আমি উইদিন 3 কিলোমিটাৰ 3 কিলোমিটাৰৰ ভিতৰত আমি ঘৰত একো বিনিময় নিদিয়াকৈ মানে নট চাৰ্জেবল আৰু একো চাৰ্জ নোলোৱাকৈ ঘৰত ডেলিভাৰী দিম বস্তুখিনি। কিন্তু পাৰ্চেজৰ এটা এমাউণ্ট থাকিব, সেইটো আমি নিৰ্ধাৰণ কৰা নাই, সেইটো আমি জনাম কাষ্টমাৰক। গতিকে এইটো এটা সুবিধা আনিছোঁ আপোনালোকলৈ। আৰু সকলো সামগ্ৰীতে ডিছকাউণ্ট থাকিব, ৰেহাই মূল্য পাব, এইখিনি আমি ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিলোঁ আৰু। যি কিং বাজাৰ আপুনি কিং বাজাৰটো কোনটো স্থানত কোনটো ঠাইত আমাৰ লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ ৰোটা চাৰিআলি, ওদালগুৰি ৰোড, নিয়াৰ অটো ষ্টেণ্ড, অপজিট LP স্কুল।